बेनो मादुरि लेकआ गोबां मानसिफोर फैसोयो हनै बे मादुरि लेक नाम थानाया जाहैबाय मादुरि दीक्षितआ खयला फिल्मावहाय मोसानाय लादोंमोननो स' बेनि थाखायनो बेखौहाय मादुरि दीक्षितनि नामावहाय मादुरि लेकबो नाम दोनदों खिन्थु रियेल नामा संगेत्सर लेक बेबायदि आरो मादुरि लेकबो होनना बुङो मानसिफ्रा बेवहाय फिल्म शुटिं खालामफैनायनि थाखाय थ' ओरैबायदि मानसि माने गारिया भिर जायो हनै दा बरफ गैला बरफ थाब्ला खिन्थु बे बरफनि सायावनो मानसिफोर थाबायलायनाय नुयो आरो भिडिअफ्राव नुदों जोङो बे बरफजों खोबजोबो बे लेकआ बेबायदि जों बोरै फैनांगौ I love Sungatser बेरायनो फैदों नै गोबां मानसिफोर फैयो टुरिस्टफोर एकदम मानसियानो मानसि थेवबो वेलकाम टु Sungatser नो Sungatser Welcome to Sungatser. 그래 장그린 집이래. 이제는 주대. 에이 펜션. 이게 아마도 이렇게 이게. 플랜 핸드야. रांराङाव नै जायगाया मोजांथार रेस्टुरेन्ट दं नै बाव केफे बेखौ जाला हायो बेनो जाहैबाय नै ओरैनो थुहरखादोलै राइटजोंनो लेफ्टजों औ खेबसेनो ओरै हाबनानै फैबाय ओइथिं थांसिनबाय बरिया नै लें जाबायलै दालाङा गोरानसो दायो बेखौ बेथ'फैदो डिसेम्बरफ्राव बरफआ बेयाव कभार खालामजोबो थाबाय जायो जाहैबाय औ बेनोसै बरिया नायदो माधुरि दीक्षित खयला फिल्म शुटिं खालामफैनाय बेयावनो बयबो बेखौ नायफैयो नै बेरायफैदों बेफोरावनो थालाबायना लाफैयो नै बिराद मोजां खिन्थु कालारफुल नुयो नै नेचार बिथिं थाबायनाङा होनना बुंदों हनै do not walk oh nice okay बरफआव थाबायनाङा होनना बुंदों गोदोबा सेस गाबदों दाउब' बायदि मोजां खिन्थु फैनानै मोजां मोनदों बेरायफैदो जायफ्रा फ्रि समफोर मोनो सम मोनोब्लानो बेरायफै जायगाया मोजाङानो बेरायनो एकदम
natural na. Wow, oरैबायदि मोजां. Maduri point नो बेयावनो ओरै लायो आरो फट' स्टेन्ड खालामनाय. Look at this beautiful view. What a wonderful. Really, really amazing. थारैनो गोसोखौ जोबोद गोजोन निजोम आराम मोनलायलायो. जोबोद समायना इसोरनि सोरजिनाय मिथिंगा. बुद्धिस्ट स्टेचु नायो. बिराद गिदिरखा. Ha? Hap Korea. Beनिफ्राय आंखौ मोनसे खेबलाय फट'. नै Monestary फैबाय जों टावांनि. बेनो जाबाय एसियानि सेकेन्ड लार्जेस्ट Monestary. आरो इन्डियाआवथ' नम्बर 1. बेबायदि आरो. बेयाव नुनो मोनगोन नै गोबां मानसिफोर दङ, बाइकारफोरबो दङ. नोंथांमोना नायनो हागोन आरो. गोबां बाइकारफोर दं बेवहायनो. बेबायदि साहाबो मोनलोंलायो नै सोरगिदिं दंजोबो गासैबो. बिराद गिदिर खिन्थु दाउला दंलायो नै बेबायदि आरो. भिउआ ओरैबायदि मोजांखा समायना बै टावां टाउन. जाबाय टावांनि टाउन. सोरगिदिं बेवहाय मानसिफ्रा नायफैयो नै. Center for Buddhist Cultural Studies Tawang Monastery School. Nih. Di. View point nih. Tawang City. बेबायदि नुयो नै बिल्डिंखौ. बयबो मानसिफ्रा ज' लाफैयो. स' थांफिनसै दायो. एन्ट्रेन्सआ नै बिदि सिङाव स्टेचुबो दङ. साइलेन्ट थानांगौ. Keep silence. Do not make noise. Okay.
दिरांनिजों एखे हाङानो गोबां मानसिफोरखौ भिजिट खालामफैयो आरो बेयाव बयबो जिरायो जिरायना साइलेन्टनो मेडिटेसन खालामो आरो बेबायदि गोबां मानसिफोरा जिरायनानै मेडिटेसनबो खालामो सिरियैनो बेबायदि बेयो जाहैबाय दालाय लामा फट'खौ माबानानै दोनदों मानसिफ्रा दानबो होयो नै बेवहाय फैसा खिथानो गोबां रिलेटेड बेबायदि डनेसन खालामो बिदि आरो Prince. Hola, bienvenido.